अरे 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 गिरेगा हाँ नै कसुगारि जाबाव मैदेर ओंखारदों लोगोफोर नायनोबा लाइभ एकदम बिराद गिदिर मैदेरखौ फुख्रियाव खाथियाव देखायथारनां नोंसिनो नै ओइ नायहरदोंलाय बाहाया वा बारे बेसेबा गिदिर आयौ आयौ फैगौ नै सोरबाफोर मैदेर नायनोबा नै जुआव नायनाङा लासे बेहाय कसुगारि जाबाव फैबानो नुगोन वाव मानै मैदेर गोरान गांसोखौ अरनानै जागासिनो नै नुबाय मासेया गाहायाव ओंखारलांबायलै नै नायद खोमा जिलायबावनायसो एसेनो नुबाय लोगोफोर हाग्रानि मैदेर जुआव नायनाया आलादा जायो आरो ओमफ्राय नै असेयाव नायनाया माबायदि नायहरदोंबोलै होसोदलाबायबा लानजाय जनायसो खिन्थु ओरै फैगौ हनै फैगौ हाथाय गैयै हाथाय ओंखारहांबायगोनलै नेरजाय खाथियाव दै दङ नालाय बे दैयाव ओरै गांसोबो दं ओंखायनो बेयाव जानो लोंनो फैयो आरामनो हनै मासेयाबो गाखोबोगौ थांसिगोन खोमा हाग्रायाव खम गिदिर फै ओरैजा फैथार मैदेर थांबाय लासै ओरै मासेबाव बाब माथाम ना माब्रै दंनो थांबाय गार' गाखो हा अ नै मासे थांबाय नै होसोनो नागिरखो ना माखोलै मासेया हरै गाखोनो नागिरदों गुन्दालै नै बियो गणपति बाप्पा जेबो खालामनाङा दे जोंखौ नायदोंसो नायदो लोगोफोर खाथियाव फैथारबाय एकदम खारनो हाखायो ओंखायनो बांद्राय गियाखिसै आं खाथिथाराव फैथारबाय हाखरजों फैनो नागिरबावो नै
नै मासेया मासेयाबो फैगौ ओरैजा फुख्रिजों ओरै दै लोंफैनानै ओरै गाखोलांबाय ना दा मासेया ओरैजा हाग्राजों हाबहैबाय बे माथामल' माब्रै फैखायोना ए मैदेरफ्राबो जानला मोनला होसोदलाबायालै बे जायफोरा आघात मोनखानाय जायोना बिसोरसो होसोयो मैदेरफ्रा ओमफ्राय जायफोरा आघात मोनखायाखै ओरैनो थाग्रा बिसोर होसोलाबाया दल' नायगासिनो नुवाखै नै नै माथामबो ज' जाफैफिनजोब्बाय नैबे थांदो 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 जाओ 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 जंगल में घास खा लो अभी नायदो लोगोफोर नुबायना बिराद मोजां क्लियार एकदम खाथिथारावनो नुहुरथारबाय नोंसोरखौ ब्रेड हरदोंमोन नै ऐसे तो ऐसे देना नहीं चाहिए फॉरेस्ट में पकड़ेगा फॉरेस्ट में पकड़ेगा ऐसे तो ऐसे देना नहीं चाहिए ब्रेड हरदोंमोन नै गाहायाव मोनजानाय नंला बियो आया आया अरे रे रे गिरेगा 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 ओंखारनो हायाखिसैलै ब्रेड हरदोंमोन गाहायाव फुननो हो नैबेजों गाहायाव ओंखारबोगोन बे ओंखारनो जायगा मोनाखै बेसारा नैबे ब्रेडखौ जानो फैनो नागिरदोंमोन नै संख्रि हरनो नागिरदों गोजौ खुफायार गोजौ संख्रि हरदों संख्रिखौ जागोन ना जायाथाय संख्रि हरदों बे संख्रि हरनायखौ जागोन ना जाया होसोनोसै जा जा गिदिरखा मैदेरा सयथिबो बाय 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 थांसै नायला जों